नोंनालाय बैसागु जोंनि मारि मारि फादारना फादारालाय बबे नोङो बेसेबां फरायो रुको जरा सबर करो बोला धक्का बुक्की नहीं करने का सुक्राझारि अबेनि जथायनि मादार फादारना सनाला हाज'वारि नोंनालाय सोरां दैमारि गामिया मैनाजुलि ओमफ्राय फादार मादारना रंगिला दैमारि रंगिला दैमारि मा गामि होनदो मैनाजुलि नोंनालाय सल'गोफोर दानि जोंनि बर' लाइमोन सेंग्रा आरो सिख्लाफोरखा जाखांफुनाय मा खालामो गोसो जाबानो मावो खामानिफोर गाज्रि खामानि बे मा मोजां खामानिखौथ' मावखाबाय रुम हमजानाय बारि हमजानाय माव हमजायो बिसोर मा गाज्रि खामानि मावो ओमफ्राय हमजायोबो इसोर हमजायाबासिनो थाया सेंग्रा आरो सिख्लाफोरखा दानि गोदानासो दै गोजामाथ' हमजाया बारा दानिया बांसिन गोदाना सेंग्रा सिख्लाफोरा हमजायो नोंथांमोना बे हमजानाय सेंग्रा सिख्लाफोरखौ दानि मा बुंनो लुगैयो नोंथांमोना मा मेसेज हरनो लुगैयो कमेन्टआव खोथा हर लोगोफोर आरो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोनांबाथाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर।